जों हिसाब खायनाय माने प्राय 1 हेक्टरखौ जों रेजांनाय 1 हेक्टर माने रंदी 5-6 कानी जागाव जों पार फेमिली रेजांनाय जतनो खुलुमखा दिनै कायसा बलाय इम्पोर्टेंट एसे कक कसारमोन चिनी त्रिपुरा सरकार IPFT सरकार चिनी कायसा कतरमा तिनी कायसा प्रोजेक्ट जों मानखा जों प्रोजेक्ट न जोंबो मुंरखा चीफ मिनिस्टर राबार मिशन इन त्रिपुरा जों तो साइमानो गोदोमा बছर अनेक बছरमै जों अबहाय स्कीम माइया जों चीन बरक न राबार कायरमाया ताकलायाव जों कासे स्कीम माखा ओ बेलेग स्कीम कटर जों तो साइमानो प्राय 30,000 हेक्टर 30,000 हेक्टर जों राबार कायजांनाय अब 5 बोसोर बिसिं अब कायजांनाय तीन टारगेट और जों नुखा दिनै 1,87,500 कानिस अब जों जतन बुजियो आं हायनि साफिनाय 1,87,500 कानि जागागो जों राबार कायजांनाय अब 5 बोसोरनि स्कीम ते जतनो जों बेनिफिशियारि जों अब 1 हेक्टर क्लाय जों कायजांनाय अब पूरा चिनी ट्राइबल वेलफेयर डिपार्टमेंट हयते अब जों कायजांनाय बोरैबा आं जतनो कइसागो चिनी बरक ओ चिनी ओम प्रोजेक्ट न ची राबार त्रिपुरा राबार मिशन अब जों सक्सेस खायना बगै आं जतनो कइयो अब थ्रू ट्राइबल वेलफेयर डिपार्टमेंट हयते खायजांनाय ते विभिन्न डिपार्टमेंट जों बागनाय जों एडिशनाल बाहायनो जों इसारिनाय अबायख्लाय जों ट्राइबल वेलफेयर डिपार्टमेंट राबार बोर्ड TRPC TRPPGT TFDCC अमायख्लायै जों बोरै ट्रप थेके जों अब इमप्लिमेंट खायनाय बोरै आं कयो जतनो जों अब बेलायके जों सुजुग काहमाखा जों दिनै बराव बेसेबा और जों नुखा प्राय 80% मोर देन 80% 80% ऊपरनो चिनी त्रिपुरा सरनो सुजुग मोननाय ताके जों साइमानो जागा तो चिनी गोबां ओ जागा जों गायनाय ओ कायसे चिनी नियम दङ चिनी रायटी गोनां नांनाय ते अलटमेन्ट गोनां नांनाय ते पाट्टा फरेस्ट राइट पाट्टा ओ जागा जों गायजेननाय जों तो साइमानो चिनी बर गोबां मा चिनी पाट्टा दङ चिनी आबो ओ पाट्टाराबो जों गायनाय ते जेबराव एलटी माजाक आरो जों गायनाय राइट मजारबो गायनाय अबंगै आं कयनाय जतनो चिनी ट्राइबल वेलफेयर डिपार्टमेंट ओ जजो खायदि जों अलरेडी शुरू खरखा जों कयदिन बिसिगो जों ओ प्रोजेक्ट नतयै चिनी बरम गोनां चिनी मुख्यमंत्री बिप्लब कुमार देव बो चेंग्रिनाय अब चिनी स्कीम नि मुं जों आरखा चीफ मिनिस्टर राबार मिशन इन त्रिपुरा अब 5 बोसोरनि टारगेट चिनी अबनि बागै आं जतनो कइसागो जों जतनो चिनी सरकार बाय स्पेशली ट्राइबल वेलफेयर डिपार्टमेंट अबनो जों नायकिनि खाय दङ बनि बागै जतनो आं कयनाय अफिसाव जजु खायदि ते जतनो जतिनि जागा गोनां रक पाट्टा गोनां रक जों बरनो जों रिनाय अब जों ताकलाय जों आसि खायमिया फनो ताकलाय जों प्राय 3-4 हजार हेक्टर जों गायनायनि चेष्टा खायनाय अब 5 बोसोरनि स्कीम आबंगै आं जतनो कइसागो जाते जों दिनै एलाकाव जे नीडी फेमिली जे नांकुबनाय जे दरकार जों बनन मारिनाय हायख्लाय जों जतनो आं कयनाय जाते ओ स्कीम न जाय जायख्लाय इमप्लिमेंट खायना बागै जारना बागै आं जतनो निनि साहाय्य नांगौ ओ कक साइनो हायना हाय जतनो आनि हामजागमा दै पाइपलाया खुलुमैयाफोर हामबाय।